नोंगौ खेबसे नङा खेबनै नङा गोबां बार दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मस्ट काराप्टेड आरो थगायसुला सासे भाइस चेन्सेलर बिथांनि हेंथायै बिथांखौ बोखारनांगौ होननानै गोबां बार धरना होबाय बिनि उनावबो दिनैसिमबो आसाम सरकार एबा भारत सरकारा बिथांखौ बे भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बेखौ बोखारनाय जायाखै जाय बिथाङा भाइस चेन्सेलर महरै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थानायाव फरायसाफोरनि गोबां मोनसे खहा जादों बिनिनो हेंथायै दिनै फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझारनि नैबे जिथु बड'लेण्ड इउनिभारसिटि दं बे इउनिभारसिटि लांगोनानिफ्राय जि मोनसे हानजा सुरनाय बे धरना बे हाबाफारियाव दंबाय थायो दा आङो मिथिनो हास्थायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय आङो मिथिनो हास्थायगोन दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायबावनो नागिरदों मा फोरमायबावनो हास्थायदों जोंनि दाबिया जाबाय करापसन आरो एन'मेलिजों लोब्बा थानाय सीएम भिजिलेन्स आरो एन्टि करापसना जायखौ दायनिगिरि हिसाबै मोनबाय आरो जायनि सायाव माने टटेलि बिसोर इनभेस्टिगेसन खालामनानै बेखौ दायनिगिरि साजायबाय बेबायदि सुबुङा भिसि जानायनि कुनु अधिकार गैया आरो बेलाव थानाय सासे सुबुङा माबायदि भिसि जानो हायो बेनो जोंनि दाबि बिथांखौ इमिडियेट होखारनांगौ गोदान भिसि थिसननांगौ जोङो नुबाय जोंनि आन्दलननि समाव जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा करापसननि सायाव जिर' टलारेन्स लानानै एन्टि करापसन आरो सीएम भिजिलेन्सनि गेजेरजों तदन्त खालामनानै बिथांखौ दायनिगिरि खालामदों बिथांनि सायाव चार्जशीट होनानै बिथांखौ प्रसिकिउसन खालामनायनि थाखाय राजभवनाव सेंसन बिदों आरो गुबुन फारसेथिं जों नुबाय गिबि मन्त्रिया पजिटिभलि माने करापसननि सायाव जिर' टलारेन्स लानानै जि खामानि मावदों बिनि उल्थायै संबिधाननि मर्यादाजों दाजानाय राजभवन राज्यपालनि बोसोनगिरि मिहिरकान्ति चौधुरी आरो राज्यपालजों दानानै होजानाय साथाम जिरि कमिटि बे कमिटि गासैबो लाड्डु सिंहखौ बासायनायनि थाखाय खामानि मावगासिनो लाड्डु सिंहनियाव मा महिमा दङ लाड्डु सिंहनियाव माबायदि मा बाथ्रा दङ जे बिथांखौ इसेबां प्रटेक्सन इसेबां माने बासायनायनि थाखाय बिथांखौ जि ब्लेसिंस बेखौ जों नुनो मोनबाय थारमाने राजभवनासो गणतान्त्रिक संबिधानिक जि मोनसे बेबस्था बेखौ धंस खालामनानै माने संबिधानिक मर्यादाखौ माने टटेलि डेस्ट्रय खालामनानै सासे दुर्नीति करापसन एन'मेलिसआव लोब्बा थानाय मानसिखौ बासायनायनि खामानि मावबाय थादों आरो बे आसामनि थाखाय मोनसे गोसोम मोनसे दागो आसामनि मोनसे ब्लेक चेप्टार बे मोनसे लाजिथाव आरो राज्यपाला सासे मानसिनि थाखाय राजभवनखौ बदनाम खालामबाय बिनि थाखाय जोंनि आन्दलना कन्टिनिउ जागोन बिनि थाखाय जोंनि सोमावसारनाया कन्टिनिउ जागोन बे बाथ्राखौ आं स्पष्ट फोरमायो लाड्डु सिंहआ कुनु शक्तिशाली सुबुं नङा लाड्डु सिंहनिखौ लानानै सोरबा कनस्पिरेसि खालामदों लाड्डु सिंह बासायनायनि थाखाय सोरबाया खामानि मावदों आरो आसामनि रायजो बेंगिरिया जिहेतु आसामाव गोदान आसामनि बर'फोरनि बा बिटिआर आरो बर' हारिनि जारिमिनखौ बिथाङा दासिमबो खोब सम्भब मोजाङै फरायाखै बुजियाखै मिथियाखै आरो एबसुनि गणतान्त्रिक शक्ति गणतान्त्रिक आन्दलन गणतान्त्रिक आवाजखौ बिथाङा बुजिनो सेस्था खालाम बर'फोरनि आसामनि बड'लेण्ड बिटिआरनि सार्थआव खामानि माव फरायसा फरायसुलिनि सार्थआव खामानि मावनांगौ आरो बिथाङा जिकुनु प्रकाराव जेलाव थांगोन जों बेखायनो खावलायदों ससन्मानै बिथाङा नागारना थाङोब्ला बे आन्दलना जोबगोन आरो जुदि नागारनानै थाङा राजभवना जुदि जाख्लग्रा मानसिनि फेभाराव खामानि मावबाय थायोब्ला आन्दलना कन्टिनिउ जागोन राजभवना बदनाम जागोन आरो बेयाव नुजाबाय गिबि मन्त्रिनि स्टेना आलादा राजभवननि स्टेना जाबाय करापसननि फेभाराव जोङो दिनै आपिल खालामदों जे लाइस्राम लाड्डु सिंहजों फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारनि जेसेबां एमसिएलए इएम चिफ डेपुटि चिफ दङ आरो जोंनि ओनसोलाव थानाय जायफोर मन्त्रि एमएलए दङ बिथांमोना जाहाथे राजुवा प्रग्रामाव बिथांजों बाहागो लाफाया बिथांखौ बर्जन खालामनांगौ बे जोंनि माने दाबि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभफ्रा बिथांजों लोगो लानानै माबा मोनसे हाबाफारि जाहाथे दिनैनिफ्राय लाया बिथांखौ ससियेलि पाब्लिकलि
आरो इन्स्टिटिउसनेल बर्जन खालामनायनि गेजेरजों बिथांखौ होखारनायनि खामानियाव बयबो जगदान होनांगौ बिनि थाखाय जों आपिल खालामदों जोंनि आन्दलना कन्टिनिउ थागोन नाथाय बिनि गेजेरावनो दिनै आन्दलन खालामबाय थानाय समाव जोंनि सोमावसारबाय थानाय समाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप बिथाङा जोंनो मोनसे लाइजाम हरदों आरो बे लाइजामाव बिथांमोना मेनसन खालामदों जे नाग एसेसमेन्टनि थाखाय नागा जिहेतु फार्स्ट टाइमनि थाखाय जागोन बिटिआरआव बिनि थाखाय बिथांमोना बे सिडेन डेमनस्ट्रेशनखौ रिथिंकिं खालामनो हायो नामा रिभिउ खालामनो हायो नामा बिनि थाखाय मोनसे आपिल खालामदों आरो 5 बाजियाव बिटिआरनि चिफ आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोना जोंखौ सावरायनो लिंदों जोंनि आन्दलना कन्टिनिउ दङ रायलायखांनायनि उनाव बिथांमोना मा प्रतिश्रुति होयो बिनि सायाव मा एक्सन जागोन राजभवन आरो आसाम सरकारजों मा टेकआप खालामगोन काउन्सिला बिनि सायाव जों नायबिजिरनानै खोनासंनानै जों उननि समाव डिसिसन लागोन गोजोन्थों नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायबाय जे दिनैनि जे हाबाफारिनि गेजेरजों मा मेसेज होनो सानदों लादु सिं बिथांखौ बे माने जितु बड'लेण्ड इउनिभार्सिटि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बाहेर खालामनाय होखारनायनि थाखाय जिखिनि थांखि लादों बेखौ बिथाङा फोरमायबाय आरो लोगोसे बिथाङा खावलायदों बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो साफ्रोमबो इएम आरो एमसिएलए बिथांमोना जाहाथे बिथांजों जथायै जेबो मोनसे प्रग्रामाव बाहागो लानो मोननाय नङा आरो जेबो मोनसे सरकारि अनुस्थाननि खामानियाव जाहाथे बिथांजों जथाय खालामनो मोननाय नङा होननानै बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदों